हासार सारनो फैदोंलै हासार नै फाथोआव नै ट्रेक्टरा फाथोबारियाव माबायदि एवगासिनोसो दंबावो हनै हरै एवहैग्रोनायसै दा ओरै एवहैनो थां नै ओरै एवजोब्बाय नै ओरै एवजोब्बाय ओरै एवजोब्बाय एवजोब्बाय आगला हनै एवहां एवहांसो हनै खुलुमबाय आंनि मन्जिल नार्जारि इउटुब चेनेल नायग्रा नोंथांमोन दिनैहाय आङो रायजोनि फाथोआवहाय हासार सारनो फैदों माने दिनै फार्स्ट टाइम गाफैजेननाय जादों आरोना गाफै हासार सारनो फैदों खुलिजेनबाय नै हासारा इउरिया एवजेनबायलै ट्रेक्टरा नै खिबु जौखांलायखायो ट्रेक्टरा उल्थासो ने देहा खम ट्रेक्टर जाबाय बोरैबा फुरफुरल' थाङोलै उल्था खेवथार खादों देखो बारि चंचंगारि गोजास्लिउ लेखा भिटामिना बांसिन दां इदिया साजेनायसै नै गोग्लैलायबावदे आयै नै बल्दारा नों बोरै सारनाय थथ' होनोसै दे होनब्ला नै ट्रेक्टरा एवमारदोंलै नै एवमानो ट्रेक्टरा ट्रेक्टरजों एवख्रांजोब्बाय नै मावजोब्बाय ओरैबो बारलाबगासिनो नै नै दाय जानाय बांद्रायलाबो बुंलाबो सारखांनानै मेंबाय गोलोमफ्रुजोब्बाय
सानैजों होसिन 10 बिगा साफा नै इदि हरलायनांखायो ला थांसिगोन दाना जाया लोङा मोखां सुवा गन्थं सुवा फैनायनि खोथा दा आलथियाफोरनि खामानि बबेबायदि टाइमाव मावनांगौखौथ' होसोनो रोंखा बाय बाय थांबाय होनब्ला एसेनोसै